थ' लोगोफोर नै दैखौ दिनै बेखौ ब्लास्टिं खालामसै आरोना आं मैया साफा खालामना होबाय नै बेखौ बै लामाजों लेभेल खालामनो नागिरदों लामाखौ थारमाने नै हाखर सुखर जाजोब्बाय नालाय दा बेखौ ब्लास्टिं होसिगोन आरो खेबा बेनो आरोना लोगोफोर ब्लार बुदों केमेराया होगासिनो दं नै रानबायानो थुंस'सिगोन आरोना लोगोफोर फार्स्ट थुंस'बायानो सोनानै गाज्जा सोदों आरो तो ये तो इतना लंबा है तो ये लंबा होगा नहीं तो फास का है ना थुंस'बायानो आरोना लोगोफोर थुंस'जेनबाय मबाइलानो गोलैना थाबाय लोगोफोर उखुन्दै थुर थुर जाजोब्बाय